बिनि अनगायै जों मानगोनां EM रन्जित बसुमतारी बिथांखौ जों बुंनो लुबैदों। जितु रुनिकाटा फरेस्ट रेन्जनि रेन्जार बिथां इनाय रां लानायनि मोनसे अजद फैदों मा राहा लाजानो लुबैयो बिथांनि सायाव? निस्सय दा बेफोरबादि इलिगेल जिनिसखौ फरेस्ट डिपार्टमेन्टआ बिथांमोननि साखियावनो मावबायब्ला बिथांमोननि गेजेराव बिथांमोनखौ प्रपार इनभेस्टिगेसन खालामनांगोन। बिथांमोना रायजोआनो दायथ' लानांगोन। मानो होनबा फरेस्ट डिपार्टमेन्टखौ बिसास खालामनानै लाब गैया। मानो होनबा फरेस्ट डिपार्टमेन्टनि EM आरो रन्जित बसुमतारी बिथां आरो फरेस्ट डिपार्टमेन्टजों जयै बिथांमोना जयै खामानिखौ मावदों। बिनि थाखायनो बिथांमोननि गेजेराव जों रेहाय मोननाय नङा। पुलिसनि थ्रुयै रायजो राजायानो बे खामानिखौ मावनांगोन। बिनि अनगायै जों मानगोनां EM रन्जित बसुमतारी बिथांखौ जों बुंनो लुबैदों। नोंथाङा सासे फरेस्टनि रेसपन्सिबल माने मानसि नङा होमबा? फरेस्ट डिपार्टमेन्टनि नोंथाङानो हेड। नोंथाङा जि गमामायैनो बे रायजो राजाखौ अननाय दंबा, बर' हारिखौ अननाय दंबा बिथांमोननो थांनानै थानायनि बेबस्थाखौ खालामनानै होनांगोन। आरो बिथांमोननि स्कुलाव थांनाय गथ'फोर दं। दिनै मेडिकेलनि सुबिदा, लेट्रिननि सुबिदा, दैनि सुबिदाखौ बानायनानै होनांगोन। नङाब्ला बिथांमोना आलाय सिलाय दाबो न' बाङानो गैया, ओरैनो दं। दा बे हालोदाव थानाय जागोन। ओंखायनो जोङो बनसुआ जाहाथे मानसि हिसाबै बिथांमोननि ग्रेटार इन्टारेस्टनि थाखाय जों रिकुवेस्ट खालामदों। बिथांमोननो रिलिफ एन्ड रिहेबिलिटेसननि थाखाय इमिडियेट BTC गभर्नमेन्टआ खामानि मावनांगौ। आरो उन्दैफोरनि फरायनाय, बिथांमोननि थानाय जानाय, बिथांमोननि न' बां, बिथांमोननि माने मेडिसिन नङा होमबा, बिथांमोननि लेट्रिन नङा होमबा, गासिबनि थाखाय बिथांमोना खामानि मावनांगौ।